मानसि लांखारनाय आरो दायनादायनि साजायनानै मानसि बुथारनायनि सायाव तामुलपुराव सांग्रांथि हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्लानि ब्लक अडिटरियाम हलाव मानसि लांखारनाय आरो दायनादायनि साजायनानै मानसि बुथारनायनि सायाव दिनै मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि लानाय जादों। तामुलपुर जिल्ला आइजो आरो गथ'सा जौगाखां बिफाननि आवथायाव थानाय सनकलब आइजोफोरनि गोहो होनो थाखाय थावनिनि बानजायनायाव मोनसे गेवलां मेल आरो रेलि खालामनायनि गेजेरजों खुंनाय जायो। तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती, तामुलपुर जिल्ला पुलिस दिथागिरि दिगन्त कुमार चौधुरी, तामुलपुर ब्लक जौगाथाय मावख'गिरि देब कुमार बसुमतारी, एसिस्टेन्ट कमिसनार कबिता फांस बिथांमोनजों लोगोसेनो ASLRM सोरखारि नङै फसंथान अंगनबाड़ी मावथिफोर बायदिजों लोगोसे गुबुन गुबुन हानजानि मावथि सोद्रोमाफोरनि जथायै नुजाथिनायाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीया बुंथियो दि जोंनि गेजेराव मानसि लांखारनाय जाथाया दासिमबो सम सम जाबाय थायो। बेखौ होबथानो आरो समाजारि फारसे सांग्रांथि होनो थाखाय दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसेनो सनकलब हाब फर इम्पावारमेन्ट अफ उमेननि जिल्ला प्रग्राम कोअर्डिनेटर जसना बसुमतारी हाबाफारिनि बागै फोरमायथिनायजों लोगोसेनो गामि गोथौ ओनसोलाव खोमसि फोथायनायखौ लानानै दायनादायनि साजायनानै बुथारनाय आरो दुखुथिया गोरिब नखरनि गथ'फोरखौ थगायनानै लांखारनाय जाथायखौ होबथानो थाखाय आथिखालाव खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायथियो। আমাৰ ইয়াতে ডাইনী হত্যাৰ অভিযোগ নাই বা তেনেকুৱা ধৰণৰ আমাৰ সমাজত এতিয়ালৈকে আমি প্ৰমাণ পোৱা নাই, কিন্তু আমাৰ হিউমেন ট্ৰেফিকিং মানৱ সৰবৰাহৰ দুই একোটা চেগা চৰকাকৈ আমি আমাৰ কেছ ৰেজিষ্টাৰ হয় বা আমি খবৰ পাওঁ আৰু এই দুইটা বিষয় লৈ পেলাই আজি আমাৰ সজাগতা সভা হৈছে। আৰু এই সজাগতা সভাত আমাৰ সমাজ কল্যাণ বিভাগৰ পৰা আৰম্ভ কৰি আমাৰ Assam state rural livelihood mission আৰু আমাৰ NGOসকল আছে যিসকলে এইটো লাইনত আমাৰ কাম কৰি আছে, তেখেতসকলক লৈ আমাৰ এই সজাগতা সভাখন হৈ গৈছে। আৰু লগতে এটা ৰেলী আমাৰ এই মহিলাসকলৰ দ্বাৰা আমি ইয়াতে কৰিছোঁ। আৰু আমাৰ যিবিলাক ঠাইত সাধাৰণতে আমাৰ এনেকুৱা সম্ভাৱনা আছে সেই ঠাইবিলাকত যাতে সজাগতাটো সম্পূৰ্ণৰূপে হয় তাৰ কাৰণেও পৰৱৰ্তী ব্যৱস্থা আমি গ্ৰহণ কৰিছোঁ। আমাৰ ASLRMেই হওক বা সমাজ কল্যাণ বিভাগেই হওক বা আমাৰ তামোলপুৰ আৰক্ষীয়ে হওক, সকলোৱে লগ হৈ সেই ঠাইবিলাকত আমি এলানি সজাগতাৰ আমি পৰিকল্পনা কৰিছোঁ। গতিকে আশা ৰাখিছোঁ যে এই সজাগতাত আমি সকলোৱে আগবাঢ়ি আহিলে আমাৰ সমাজখনত বিশেষকৈ আমাৰ তামোলপুৰ জিলাত যদি আমাৰ মানৱ সৰবৰাহৰ যি দুই এটা অভিযোগ আছে সেইখিনিও আমি দূৰ কৰিব পাৰিম। दिनैहाय जोङो Sankalp hub for empowerment of women women and child development डिपार्टमेन्टनि सिङावहाय थाना जानानै जोङो बेयावहाय सुबुं लांखारनाय आरो दायनि बुथारनाय बे मोननै माने प्रग्रामनि सायाव जोङो दिनै एवेरनेस प्रग्राम लानाय जादोंमोन। बेयावहाय दङमोन जोंनि तामुलपुर जिल्लानि DC sir, SP sir, assistant commissioner, Tamulpur जिल्लानि सिङाव थानाय BDO सार आरो बेबायदिनो आलदा आलदा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय नुजाथिफैनो हानाय सोद्रोमाफोर, SRLM निफ्राय सिबिका सखि, वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि आन्दाराव थानाय सुपारभाइजार आरो अंगनबादि वर्कार बेबायदिनो आरो गुबुन गुबुन मानसिफोर बेयावहाय जुथुम जादोंमोन। आरो प्रग्रामनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज होनो सानदों जे सुबुं लांखारनायाव जोङो जोंनि जायगा ओनसोलावहाय माबायदि जोङो गासैखौबो सांग्रां खालामनो हायो बिनि सायाव जोंनि एडभकेट जाय रिसर्स पार्सन हिसाबै फैदोंमोन बियो बुंनानै होबाय, माखासे आयेननि खोथाबो बुंनानै होबाय। जुदि लांखारोबानोथाय माबायदि आयेननि सायावहाय बे मानसिफोरा दायनिगिरि जानो हायो, माबायदि साजाफोरखौ मोननो हायो बेखौ बुंनानै होबाय। आरो लोगोसेनो जोङो गाव गावनो जे माबोरै सांग्रां जानानै जोंनि समाजखौ माबायदिहाय रैखाथि खालामनांगौ बेखौ दिनै DC सारा आरो SP सारा बे प्रग्रामनि गेजेरजों मोजाङै बेखेवनानै होनाय जाबाय। आरो जोङो गामि सिं ओनसोलावहाय बेफोरबायदि हाबाफारिखौ बांसिन जानाय नुनो मोन्दों। बेनि थाखायनो जोङो जोंनि गेजेरावनो जोङो सांग्रांथिखौ जाग्रोनानै जोङो गाव गावनो उनावहाय जायफोरा सुबुंफोरा सांग्रां जाबाय दिनैनि बे मेलाव थानानै, बिसोर सुबुंफोरा गामि गामि थांनानै सांग्रांथिखौ हैसिगोन, बे गामिनि सुबुंफोरनि थाखाय बे सांग्रांथिखौसो हैसिगोन आरो लोगोसेनो माबायदि आयेननि राहा लानानै जोङो मदद लानानै बेफोरबायदि खामानिफोरखौ होबथानो हायो, बेफोरखौ जोङो गामि सिंफोराव थांनानैहाय सांग्रांथिखौ हैनाय जासिगोन। बेबायदिनो आरो जोङो माखासे गुबुन गुबुन एवेरनेस प्रग्राम लानाय जागोन, गामि ओनसोल सिङावबो लानाय जागोन। बेजों लोगोसे बेजोंनो जोङो गामि ओनसोलनि सिंनि मानसिफोरखौहाय सांग्रांथि होगोनखौ जोङो नुहुरदों। आरो ओनसोलनि सुबुंफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जे गोदोनि दिननि जाबायदि जोङो जायखौ सुपारस्टिसियास होननानै होनो, इंलिसावहाय जोङो जायखौ जोङो खोमसि फोथायनाय होननानै होनो, स' बेफोरबायदि खोमसि फोथायनायाव जोङो थाबाय थानो नाङा। जिहेथु जोंनि दा मुगानो जोंनिया सोलायबाय, जोङो दा साइन्टिफिक मुग जानो हमबाय, बेनिखायनो बेफोरबायदि मुगाजों जोङो जेबांनो सोलिलांगोन होनबानो जोङो बेफोरनि जोंनि जा गोदो गोदायनि सोलिबोनाय बेफोरबायदि अन्धबिस्वास बेफोरबो जोंना हारसिं हारसिङैनो खारलांखागोन जुदि जोङो गाव गावखौनो सांग्रांथि खालामनानै लायो, बेखौनो आं सानो आरो।